ভান্ডাল হয়েছে পুরো একদম ভান্ডাল হয়েছে खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय मोनसे गिथाव बाथाव खौरां सफैदों। खौराङा ओरैबायदि जाहैबाय गावनि बिसिखौ दानस'नानै खर'खौ लानानै लामा लामा बेरायदों। आसरित। दा बेनि खौरांखौनो आं फोसावनो लादों। बे जाथाया जादों जोंनि बे आसामनि बर्डार साखाथियावनो। आसाम बर्डार माने ओरै क'क्राझारनिफ्राय खाथि जायो। जायगानि मुङानो जाहैबाय वेस्ट बेंगलनि इस्ट मिदनापुरे। बे इस्ट मिदनापुरेयाव सासे खर' गाज्रि सुबुङा गावनि बिसिखौ नांलाय खमलाय खालामनायाव गोदोनाखौ थबस्रांनानै खर'खौ लानानै लामा लामा बेरायदों। उनाव लकेलनि मानसिफ्रा नुनानै ओरैबायदि गिबाय। सोरबा गोबादों, सोरबा फिट जाना गोलैहां जादों। मानोना बे मानसिनि खर'खौ लानानै बेरायगासिनो दंमोन। ओरैबायदि खास्रि बिस्रि जाथाय बियो। बिसि आरो फिसायनि गेजेराव नांलाय खमलाय जानायावनो बे जाथाया जादों। जायबा जाथायखौ खालामदों बे हौवानि मुङानो जाहैबाय गौतम। उनाव लकेलनि मानसिफोरा जाथायखौ नुनानै मुगैनानै गिनानै सोमखिखांनानै पुलिसखौ लेंहरो आरो पुलिसा गौतमखौ एरेस्ट खालामो। गौतमा एसे खर' गाज्रिमोन। लकेलनि मानसिफोरा बुंनाय बायदिब्ला गौतमा खर' गाज्रिमोन आरो बियो गावनि बिसिजों नांलाय खमलाय खालामदोंमोन। नांलाय खमलाय जानायावनो बे जाथायखौ इनाय खालामदों। दा गौतमखौ एरेस्ट खालामबाय आरो दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। ओरैबायदि खास्रि बिस्रि जाथाय। दा मा होनबावनो, नैबेनो जाबाय गौतमा आरो खाथिना जाबाय जायबा ब्लार खालामदों बे जाबाय हिन्जावनि खर'खौ लानानै बेबायदि गिदिंगासिनो दंमोन। दा नोंथांमोना माबायदि सानो बे जाथायखौ? दा बेनोमोन फोसावनो गोनां खौराङा। दा बिदिनो गोबां गिथाव बाथाव जाथायफोर जायो आरो मा होनबावनो आरोना, जोंनि गेजेरावबो जानो हागौ माब्लाबा। दा एसे जायफोरा खर' गाज्रि एसे सिखा रुवाफोरखौ लायाबानो जाबाय, नङाबा जानोबो हागौ आरोना। दा जियानो जादोला नोंथांमोना माबायदि नुखो? ভান্ডাল হয়েছে পুরো একদম ভান্ডাল হয়েছে गोली कायो सकती है गोली कर करना कायो आसो तो गोली है गोली कर करना गोली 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 कायो सकती है गोली कर करना गोली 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 कायो सकती है गोली कर करना गोली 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 कायो सकती है गोली कर करना गोली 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 कायो सकती है गोली कर करना गोली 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 कायो सकती है गोली कर करना गोली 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 कायो सकती है गोली कर करना गोली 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 कायो सकती है गोली कर करना गोली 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 कायो सकती है गोली कर करना गोली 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 कायो सकती है गोली कर करना गोली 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 कायो सकती है गोली कर करना गोली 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 कायो सकती है गोली कर करना गोली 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 कायो सकती है गोली कर करना गोली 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 कायो सकती है गोली कर करना गोली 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 कायो सकती है गोली कर करना गोली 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 कायो सकती है गोली कर करना गोली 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 कायो सकती है गोली कर करना गोली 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 कायो सकती है गोली कर करना गोली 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 कायो सकती है गोली कर करना गोली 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 कायो सकती है गोली कर करना गोली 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 गोली
ভান্ডাল হয়েছে পুরো একদম ভান্ডাল হয়েছে ভান্ডাল হয়েছে পুরো একদম ভান্ডাল হয়েছে একদম Kami masuk ke sini.